मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथाङा जे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि लानानै आवगायबोदोंमोन आरो बर' रावखौ जि बुहुमनां मोनसे बर' राव हिसाबै गायसनथाय जि बिथांमोना सिमां सुजुदोंमोन बे दिनैसिमबो दासिमबो दिनै मोगथां महराव मोनबाय आरो बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसन जि खस्थ' खालामबोनायनि जि फिथाइ बे फिथाइया दिनै बर' रावा 2003आवहाय बे एइच शेड्युलाव जायगा मोनबाय आरो भारतनि मोनसे बियो राष्ट्रीय भाषा हिसाबै रिकगनाइज नेशनेल लेंगुवेज हिसाबै बे मोनसे जायगा मोनबाय दा बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसननि गेजेरजों दे जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै इउनिभार्सिटि बादियावहाय दिनै बर' मेजर लानानै दिनै फरायनो हाबाय आरो दिनै सारा प्रिथिबियावनो बर' रावजों लिरनाय दे जोंना साहित्य दिनै बिथांमोनाबो दिनै गोबां साहित्य एकाडेमि बान्थाजों लोगोसे गोबां जिहेथु माने लिरनायनिफ्राय दि बिथांमोनाबो बर' रावजों लिरनानै बान्था मोननो हाबाय बेयो बिराद गिदिर मोनसे बिथांमोननि जि नाजानायनि गेजेरजों बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट आरो जों दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो बिथां गेदेमा मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि जि गावनि जिउखौ बावसोमनाय बे बावसोमनाया माब्लाबाबो जोंनि गेजेरनिफ्राय जोबनानै थांनाय नङा आरो बर' हारि हिसाबै बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि जि नारा नाथा नाजानाय बे नारा नाथा नाजानायखौ जों फिउचारावबो बर'फ्रा बर' हारि हिसाबै बिथांमोननि जि थुलुंगानाय आरो बिथांमोननि जि सायाखौ लानानै जों जेब्लायबो बर' हारि एबा बर' रावखौ दिनै गोजौआव लांनो थाखाय जों आवगायलांबाय थागोन। सार जोङो नुनो मोनदों जे गोबां खालामबाय जाहाथे जोंनि बर' रावा भारतनि मोनसे रिकगनाइज मोनसे एइच शेड्युल भाषा बेयावहाय आरो बेयावहाय सारा भारतआवनो जोंहा दिनै 22टा रिकगनाइज एइच शेड्युल लेंगुवेज दङ आरो बेयावहाय 22टा रावा जि जोंना हिन्दी एबा एसामिस रावा जि बे मोनसे सेन्सासआवहाय जे मोनसे मोनदोंब्ला मर्यादा मोनदोंब्ला दिनै बर' रावाबो समान मोनथाय दङ दा बेयावहाय दिनै आसामिस बुद्धिजिबि बिथांमोना बेखौ दोनखुमनायनि जि षड़यन्त्र आरो दिनै बर' रावजों लिरनो मोनैनि जि षड़यन्त्र बे कनस्पिरेसिया दानि नङा बै समनिफ्रायनो दा बिथांमोना हायोबा दिनै बर' रावखौ आसामनि जि एस'सियेट लेंगुवेज हिसाबै मोनदोंमोन बेखौबो दिनै फोजोबस्रांनायनि जि षड़यन्त्र आरो दिनै जों सेन्सासआवबो नुनो मोनदों दे बिथांमोनहा माने जोंनि बर' रावजों जि सेन्सास खालामनायखौ दिनै बिराद माने कनस्पिरेसि खालामनानै गोनो गोथो कमप्लेक्सिटि खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय जों रिपर्टखौ मोनबाय थादों एबा जों खबरबो लाबाय थादों आरो जोङो दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेल्सफोरजोंबो जों सावरायबाय थादों जिहेतु सेन्सासआ 2027निफ्राय फ्राय माने स्टार्टिं जागोन दा बिनि आगोल इनकेस माबा मोनसे प्रब्लेम्सआ गमामायैनो जे जोंनि रावखौ जे जोंनि एइच शेड्युलनि जि जोंहा मोन्थाय दंमोन बे मोन्थायखौ बिथांमोना नेवसिमारोब्ला निस्सय बन्सआ बेवहाय जों गसंथागोन आरो आयेननि बेबस्था हिसाबै आयेननि जि सिस्टेम बे सिस्टेमजों थांनानै जोङो बर' रावजों लिरनो हानाय बे मोन्थायखौ जों जेने थेनेबाबो जों संबिधाननि आयेन बादि जों बानायगोन। बिनि आगोलाव जोंहा सोमोन्दो गैयामोन आरो दाथ' अफिसारसो बेवहाय बेनि सोमोन्दो थाबाय बेनि उनाव टेकनिकेल डिपार्टमेन्ट गियान नांगौ रावाव बबे माने वार्ड बिनि एक्सटेन्सन बे गासैबो जिनिसफोरखौ जोंहा खामानि मावगोन आरो बे नङाबा बर' रावखौ नोङो सिक्रिटि होनांगौ बेफोरखौ